हाय गाइस खुलुमबाय कामसार बर' चेनेल जों फिक्स जाबाय गोबां गोजोन बारायनाय जाबाय स' दिनै मोनसे कन्टेन्ट लाना फैदों बे कन्टेन्टआ जाबाय नवोदया फरायसालिनि थाखाय एग्जाम जिरायनाय स' बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव एसे फोरमायनो नागिरदों मानो होनबा एसामिसाव बे निउसखौ दामनाय जादोंमोन स' आङो बर'आव बुजायना होनोसै स' नोंथांमोनाबो खबर मोनाखै जानो हागौ जायफोरा मोनबाय बिथांमोना मोजां स' जायफोरा मोनाखै बिथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै जाहाथे नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन स' मा क्राइटेरिया दं बेखौ फोरमायना होगोन गाइडलाइन थायो मानो होनबा जायफोरनि गथ'फोरा क्लास 5 आव दङ स' बिथांमोना मोनसे जोनोम सान थायो बे जोनोम साना जानांगोन आरो एग्जाम डेटआ जाबाय 13 डिसेम्बर 2025 जागोन आरो मायथाइयाव 2025 डिसेम्बर मासाव 30 डिसेम्बर बा शनिबार सान गोलैयो एग्जाम टाइम 11:30 AM माने फुंनि बेलायाव जासिगोन आरो एप्लाइ डेट लास्ट माने एप्लाइ डेटबो होदों 29 जुलाइ 2025 थारमाने लास्ट डेटआ स' क्लास 5 नि जानांगोन गथ'आ डेट अफ बार्थ थ' डेट अफ बार्थआ लिमिट होदों मोनसेनिफ्राय मोनसेसिम आरोना 1 मे 2014 टु 31 जुलाइ 2016 सिम माने 14निफ्राय 60 सिम माने बेनि गेजेराव जोनोम जानाय गथ'फोरा जानांगोन आरो फरायसालिफ्रा स' पासपर्ट नांगोन बे एप्लाइ खालामनाय टाइमाव आपल'ड खालामनो थाखाय ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट जायखिजाया आधारबाबो जागोन गार्जेननि स' ओमफ्राय जानांगोन फादारनि सिगनेचार बेयाव डिजिटेल सिगनेचार जासिगोन ओमफ्राय बेयाव आं अनलि बुंदों जाहाथे सनितपुरनिल' बुंदों बाखिखौ बुङाखै जायफ्रा बेलेग डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों बिथांमोननिया बेलेग जागोन आं अनलि सनितपुर डिस्ट्रिक्टनि थाखाय बुंदों स' बे एग्जामाव अनलि 80 जन सिलेक्ट खालामगोन आरो अनलि ओमफ्राय वेबसाइट होदों बे एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइट दं www.nobodaya.gov.in ओमफ्राय आरो मोनसेया दं cbse.itms.rcil.gov.in स' बे मोननै वेबसाइट दं बे आं लिंकआवबो होगोन ओमफ्राय जोंना एडुकेसन ब्लगआ मोनब्रै दं जोंनि सनितपुराव बालिफ्रा नदवार गाभरु धेकियाजुलि बेनि गेजेराव बे एग्जाम आरो आं बुंनाया स' बेखायनो नोंथांमोननि जुदि गथ'फोर दंबा एसे गोरों टेलेन्ट बिथांमोनखौ बे एग्जामाव जिरायनो थाखाय प्रिपेयार खालामनो हागोन एप्लाइ खालामबा दोनबा 13 डिसेम्बर एग्जामाव जिरायनो मोनगोन आरो उनाव बै टाइमाव जिरायनो मोना जुदि एप्लाइ खालामाबा हयथ' सोरबा सरकारि स्कुलफोरावबो फैयो बे फर्मआ अफलाइनबो फैयो बेयावबो खबर ला जायखिजाया ट्राइ खालाम मानो होनबा पास खालामा उननि खोथा एसे फोरोंनो नांगोन टिउसनबो होनांगोन एसे अब्लासो पास खालामगोन नालाय आरो फेमिलिनि थाखाय 33% थारमाने 100%नि फेमिलि बांसिन माने 33% 40 लाख बेयाव एग्जाम पास खालामबा लागोन आरो बाखिखिनिया हौवासा गथ' आरो बे मार्क्स नङा दै बे माने एग्जामाव पास खालामबा लाखिगोन आरो बेखौसो मार्क नङा बेयो आरो मिडियामा जायखिजाया मिडियाम बर' मिडियामबाबो सोलिगोन इंलिसबाबो सोलिगोन हिन्दीबाबो आसामिसबाबो स' मिडियाम सोमजेबो खोथा गैया जायखिजाया बर' मिडियामबाबो जिरायनो हायो स' बे आं निउसाव नुदोंमोन बे एडभार्टाइजखौ बेयावथ' एसामिस बुंनाय नुदोंमोन नालाय बेखायनो आं सानबाय एसे जोंनि बर'फोरनि गेजेराव सनितपुरावबो जोंनि ओनसोल साइडआव गोबां दङ बिथांमोना जाहाथे हयथ' निश्चय बे निउसखौ नायाखै जानो हागौ आं बेखायनो बर' एसे बुंना होबाय नोंथांमोना अनलाइन दखानावनो जायखिजाया नोंसोरो गावनि गथ'फ्रानो जा गामिनि सोरबा अनलाइन खालामग्रा मबाइलफोराव रोङो नालाय बिसोरखौ जों मबाइलनि गेजेरजों खालामनो हागोन स' आसा खालामबाय निश्चय नोंथांमोना खालामगोन बेखौ ट्राइ खालामगोन अनलि क्लास 5 गथ'फोरा दै स' नोंथांमोना एसे टेलेन्ट गथ'फोरखौ बे जिरायनो थाखाय लांनो हागोन সেয়ে কৈ দিলোঁ আপোনালোকক আমাৰ শোণিতপুৰ অকল কৈছোঁ মই সেয়ে আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালী আছে যদি ট্ৰাই কৰিব পাৰে ক্লাছ 5ত পঢ়ি থকা ল'ৰা ছোৱালী সেয়ে 13 ডিচেম্বৰ এক্সাম ডেট 2025 শনিবাৰ এক্সাম লাষ্ট ডেট 11:11 ৰাতিপুৱা এপ্লাই ডেট লাষ্ট 29 জুলাই এপ্লাই ডেট আৰু ক্লাছ 5ৰ ডেট অফ বাৰ্থ এইটো হ'ল জন্ম তিথি
1 মে 2014 31 জুলাই 2016 এই দুইটা সনৰ মাজত হ'ব লাগিব পাছপৰ্টৰ কপি কাষ্ট সাৰ্টিফিকেট বা আধাৰ কাৰ্ড সিগনেচাৰ ডিজিটেল আৰু গাৰ্জেনৰ সিগনেচাৰ হ'ব লাগিব ইয়াত দুইটা ওয়েবসাইট দিছে www.navodaya.gov.in cbse.itms.rcil.gov.in গতিকে চাৰিটা ব্লক আছে আমাৰ বালিপাৰা নদুৱাৰ গাভৰু ঢেকিয়াজুলি গতিকে এইখিনি কাৰণে মই অলপ কৈ দিলো আপোনালোকে যিসকলে নিউজ চোৱা নাই খবৰ পোৱা নাই সেইসকলে ট্ৰাই কৰিব পাৰে সো যাইফৰা आंनि ब्लगखौ नायबाय जोबजासे नायबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे फेसबुकआव नायोब्ला बेयावबो फल' खालामना ला सो दिनैनि कन्टेन्टआ बेनोसै सो बारा गोलाव खालामलाङा नोंथांमोना निश्चय ट्राइ खालाम एग्जामखौ जोंनि गथ'फ्रा जाहाथे जिरायनो हायो लिरनो हायो सो बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग